लोगोफोर जोंफोर दिनै इसे खुसि दे मानो होनबा जोंफोरनि न'नि बेकग्राउन्डफोरखौ मायबा मायबि खायदा बाहायनानै लानो हाबाय आरोना औ लोगोफोर जोंफोर दिनै जोबोद खुसि आरोना लोगोफोर जोंफोर बेकग्राउन्डखौ लानो हादोंबाबो टुइनक्राफ्टनिफ्राय लानो हायाखै दे माने गावसोरनिखौसो लानो हायो ओमफ्राय इम्पर्टआव थांनानै गेलेरिनिफ्राय जेबो लानो हाया जोङो दिनै काइमास्टारावसो मायबा मायबि आयदा बाहायनानै लानो हाबाय आरोना दा बायबाबो फैया नालाय बिनिखायनो आयदाखौनो बाहायनांगौ जाबाय आरो मालायबा मालायफोराबा एसेबां मोजाङै बानायगासिनो जोंफोरनियासो बायबाबो फैया जोंफोरनियाबोथ' फैनो हायोमोन ना नङा होमबा लोगोफोर नंगौ थर' बिबारि आब' ओमफ्राय बिदिनो जोंफोर काइमास्टाराव थांनानै बेकग्राउन्डखौ बोरै लायो माने जोबोद नाजाबाय आरोना ओमफ्राय हाबायबो आरोना दा थेवब्लाबो लोगोफोर बेकग्राउन्डखौ लानो हादोंबाबो जोबोद गोबाव जायो आरोना जोबोद मिलायनांगौ जायो खस्थ' जायो आरोना अबावबा मिलायनोबो नागिरा थेवब्लाबो बे साननैसोआ बिदिनो सोलिनांसिगोन आरो खस्थ' मस्थैबाबो गोरोन्थिबो जानो हानाय दे लोगोफोर नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय माने मिलायनायाव एसे डिस्टार्ब जायो आरोना थेवब्लाबो लोगोफोर एकदम जुजि नाजायबाबो हाथारबाय दे बेकग्राउन्डखौ लानो लोगोफोर बेनो जोंनि थाखाय जोबोद गिदिर खुसिनि बाथ्रा मोनसे ग्रिन स्क्रिन दङ बेकग्राउन्ड फैयाबो बानायनो हायो नाथाय बै ग्रिन स्क्रिनाबो फैलाना बायनांगौसो ओमफ्राय जों आरो अबावबा लांनानै बानायहैदों आरोना आयदाबो दंसाबोलै आंनिया मा एसेबां सालु सिख्ला मालै आङो आं नङाबाथ' बिबारि आब'मोना हानायानो नङामोन आइडिया गैयै जोंफोर सासेयानो दे सासेयानो डाइलग होजोबो नंगौथ' जोंफोरथ' कार्टुनसो जिउआनो गैया जोंफोरनिया रकर थेवब्लाबो आङो माबा जिउ थानाय रखम मोनलायलाङोहाय गावखौनो गाव औ गायदे आगै आंबो मोनो लोगोफोर दा जोंफोरनि न'फोरखौ लानो हादोंबाबो जोबोद खस्थ'यैसो लादों आरोना भिडिअफोरखौ बारा गोलाव खालामबाय थानो हानाय नङा माने लोगोफोर दा जोंफोर लांदांदां जायगायावसो बखिबाय दङ आरोना सिगाङावनो लांदांदां जायगायाव बखिना लाग्रोनांगोन सिगांथ' बेफोरबायदि नङामोन ना दा आरो बायबाबो फैया नालाय बिनिखायनो बेफोरबायदिखौनो उफाय गैया आरो खालामनांगौ जादों बेफोरखौनो खायदा बाहायनांगौ जादों ओमफ्राय जोंफोर लांदांदां जायगायाव बखिग्रोना लानानै काइमास्टाराव थांनानैसो मिलायहैनांगोन आरोना लोगोफोर दख'नाफोरखौ गानबाबो बा आखायाव खान्था साराय थोरसि लथा जेखाइ खबाइ बेफोरखौ लाबाबो काइमास्टारावसो मिलायहैजोबनांगोन आरोना माने बिराद भेजाल आरोना बेनिखायनो बारा गोबावै बानायबाय थानो हानाय नङा लोगोफोर बे मास मोनसेया थांग्रोथो लोगोफोर बेफोरबायदिनो थांहोनांसिगोन आरोना बे मास मोनसेखौ बिनि उनाव आङो बायगोन आरोना 1600 होननानैबाबो बायगोन दाबा बायबाबा फैगोना फैया सिगांबोथ' बायनाय नायबाय फैयाखै थेवब्लाबो आं नाजागोन आरो जुदि फैयाबा मबाइलखौनो गोदान बायनांसिगोन आरो दा बेफोरबायदिथ' एसेबां खस्थ'यै सोलिबाय थानो हायाना लोगोफोर मास मोनसेखौलाय एसे सोलिनो हागोन देलाय खस्थ' मस्थ'यैबाबो औ लोगोफोर दा बे मास मोनसेखौ खस्थ' मस्थ'यैबाबो बानायगोन आरो आंना गोरोन्थिबो जानो हागौ दे लोगोफोर नोंथांमोना जेबो साननाङा दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो थेंक इउ अ लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालाम दे माथो बिफाया दाबो मोनफैला ओरैनोबा हले थाब मोनफैयो दा दिनै ओंखाम ओंख्रि संजोबनायखाय दा मोनफैला ओइ मोनफैबाय सना आं मोनफैनायखौ बाद हो नोंनि एक्स हौवाखौ आं लोगो मोनदोंमोन दिनै थुमफ्रिनि हौवाखौ मा थाख्लाखौ लोगो मोननाय ओमफ्राय मा नोंजों आंजों हाबा जानायखौ मोनथिदों नामा बियो मोनथिनाया मोनथियाखै र' नोंनि एक्स हौवाया आंखौसो रायदों मोनथिबाय मा होनना रायनाय रायदों आरो खब नोंनि एक्स हौवा थाख्लाया गियाननिद्राय दिन्थियो मा होनना बुंदों मोनथिगौ नोंनि एक्स हौवाया नोंखौ आरो नोंनि हौवाखौ माने आंखौ बुंदों आरो आं होनाथ' मोनथियाखै दिनै मालाय मोनबाथाय एकदम मस्ला देनाय रखम देगोननो मा आरोथ' आइ बांगुलि थैनायखौ मोनथिबा गैखालालै नोंनि एक्स हौवाया एसेबां गियाननि रखम दिन्थियो जेन गावगाया खोब मोजांसो आरो गावगायासो आंनि बिनानाव थुमफ्रिखौ लांनानै आलाय सिलाय खालामदों बेयासो गियाननि दिन्थिनो फैदों नोंनि हौवाया मानो एसेबां गियाननि दिन्थियो हा खिन्थालाय नोंनि हौवाया मानो एसेबां गाज्रि आंलाय दा मा मोनथिगौ नोंनि थाखायनो रायजादों आं मोनथिबाय दा आंनि एक्स हौवाया नोंखौ रायदों आंहालाय बेयावलाय मा गोरोन्थि जाखो नोंनि एक्स हौवा नालाय साला आंखौसो मानसिफोरनि गेजेराव रायदों बियो आं बिखौ मोनबाथाय नोंबो बेरायनो थांनो ओंखारग्रा नोंखौ नोंनि एक्स हौवाया नागिरगासिनो मोनथिबाय गारि लानानै
जि खालि नोंखौ लोगो मोनना बियो खिन्थु मस्ला देनाय बायदि देमारगोन नोंखौ मोनथिबाय लोगोसे आंखौबो देगोन बियो अबावबा साबि खिन्थु बाहेराव ओंखारबा नोङो दिनैनिफ्राय बाहेराव ओंखारनांला मोनथिबायना नोंनिया बाहेराव ओंखारनाया दिनैनिफ्राय बन्द जाबाय मा दखानावबो थांनो मोनला होनबा आङो ना मोनथिया नामा खेबसे बुंबा बुजि मोना नोंनि थाखाय अबावबा आंसो लासिं सिं मानसिफोरनि गेजेरावनो दोखो दोखो बुजागोन साबै खिन्थु न' सिंनिफ्राय बाहेराव ओंखारबा नोंखौ सैमा फाग्ला रखम नागिरगासिनो बियो मोनथिबाय आरोथ' फिसाजोखौ थैदों होनना मोनथिबा सेस गैलालै पुलिस लानानैसो नागिरसिगोन खोना गैलालै बे गैला सेस जासिगोनलै से बिराद गिदिर जामेला जामारबायलै पुलिस लालायना जुदि जोंफोरखौ नागिरफैयो मा जागोन देनाय नोंखौथ' जेलाव सोना दोनगोनानो आंखौबो दोनगोन अबावबा खबरदार दे खिन्थु रांखावरि आं बुंना दोनखाबाय बाहेराव दा ओंखार दखानावबो थांनाङा नोंखौ नोंनि एक्स हौवाया सैमा फाग्ला रखम नागिरगासिनो बिदिबा नोंबो बाहेराव बारा ओंखारनाङा नोंखौबो जुदि मैथास्रिया नागिरबाय दङ मा जागोन मैथास्रिनिया एसेबांबो दम गैया मोनथिबाय आंखौ नागिरनो आंनि एक्स हिन्जाव मैथास्रिखौ नोङो टेनसन खालामाबाबो जागोन देनाय नोङो नोंनि हौवा एक्सखौसो टेनसन खालाम मोनथिबाय गथ'आबो थैयाबाबो बेलेग गथ'खौबो मोदाया जाना दोनबाय जिखिजाया नों बाहेराव ओंखारनाङा दे ओंखामफोरा मोनबायबा खुरदो आं साला बान्दार लानायाव ओंखाम जाबोनो सानदोंमोन गैया नोंनि एक्स हौवाजों नांलायनानै जानोनो मोनदिया ओंखारथारबाय न ओमफ्राय थाहैनो हानाय जासिगोन ना होमबालाय दायो नायनो थांगोन र' जोंफोरो ओमफ्राय दिनै नायनानै ओमफ्राय गाबोन थांसै थाहैनो दे होमबालाय आदा जागोन दे आदा मोस्रोम मायो आब' माने मिस्ट्रि आदाया फन हरदोंमोनलै न'आ ओंखारबायनो थाहैनो हासिगोन जोंफोरो नंमारगौ आब' जोंफोर होमबा न'आव थानो मोनसिगोन न'आ ओंखारबाय नालाय मोनसिगोनथ' र' होमबालाय गाबोननो थाहैगोन दे जोंफोरनिया थाहैगोनथ' र' ओमफ्राय दिनै नायहैग्रोनि होमबालाय नायहैग्रोनि ओमफ्राय टिल्लुआलाय टिल्लु जोंहानि न'आ ओंखारबायनो थाहैनो हानाय जासिगोननो मा होनदों बेंगा गथ' जोंहानि न'आ ओंखारबायनो जोङो थाहैनो हानाय जासिगोन गाबोन थाहैसिगोन जोंफोरो नंगौ नामा दे मोजाङानो जाबाय दे जोंहा दिनै नायहैनि जमानो ओमफ्राय गाबोन थाहैनोसै आं थाङा खोना दे नोंसोर थां मा थाङा मानो नों न'आवनो थांनो बाबाय ओरैनोबा माथो न'आव थांनो लुबैसोदों होननानै बुंबाय थादोंमोनलै दिनैलाय आरो मा जालायखो नोंहा खर'खौ एसे सानाय मोनदों आं दिनै आरो गाबोन थाहैखासिगोनबालाय माखौथ' नायहैबावनांगौ आयु गाबोन थाहैगोनखायथ' जोंफोर नायनो थांनो नागिरदों आरो एसे साखोन सिखोनबो खालामना फैनो हागोन आंनादि दा खर' सादोंना बेनिखायनो थांनो बोरैबा मोनदों आं नोंसोर सानैबो थांबानो जाबाय आं गाबोन थांखासिगोन दे नोंसोरनो साफा खालामना फैखादो दे न'खौबो खर' सानायनि मुलि दंखायो माथो जानो हाया हामगोन दे नोंबो थांबा मोजां जागौमोन साथामबो साफा खालामना फैनो हागौमोन ना आरो दानो थाङा दे 3 घन्टासोनि उनाव थांगोन 3 घन्टासोनि उनाव नोंनिया खर' सानाया हामगोन खोना दे मुलि जाबा नोंनियावलाय माथो खर' सानायनि मुलि दंखायोलै दाखालि आं सानायाव लाबोनाया हामनाय नङा जांलै नोंसोरनो थांदो दे थांबाबो थाङाबाबो मुलिखौ जाना दोनाखै मानो नोङो जानि र' होमबालाय थां साथामबो थांनानै न'खौ साफा खालामना फैगोन दुगैहैनि र' आं आब' नोङो दुगैयाखै न' थां दुगैयै थां आंबो ओंखाम संनोसै टेनसनलै आंहा बिब'फोर जोबोद टेनसन लैथोस्रिया आंखौ खेरखौनो खालामा मैयाबो फन खालामदों दिनैबो फन खालामदों खेबसेबो रिसिभ खालामाखै पुरा गोसो गोरबोनिफ्राय दुखु मोनखादों आं ओरैबायदि दुखु माने आं दिनै न'आवबो थांनो गोसो गैया बरावबो थांनो गोसो गैया आं जानो लोंनो उन्दुनोबो सुखु गैया जाबाय आंहा खेबसे रिसिभ खालामबाबो आं एसे गोसोखौ सान्थि मोनगौमोन नाथाय खेबसेबो रिसिभ खालामासै बियो खथ' दुखु आंसो मोनथिगौ बेफोरो गासैबो गादावरि आइ बिखुनजोनि थाखायनो जाजोबदों बाबो दिनैसो जोंफोर गामिखौ नुसिगोन दे न' औथ' आरो दिनैसो नुमारसिगोन आङो गाबनो ओंखारलांगोन खोनालै न'खौ दिनै नुबाथाय आब'
नानि मोना तुनद्रा मोनाबा अबाव थांखो न'आव थाफैबा मोजां जागौमोनलै बेनोथ' दिनै खिन्थु आं न'आव थांनानै फार्स्टआवनो बिसोरखौसो नागिरहैग्रोगोन औलै न' सनसपित सिखावाबो न'आव गैया खोनार' लाङाखै खोना रावबो सिखावा मोनथिया दा भगबानासो मिथिसिगौ आरो हे इसोर भगबान तुनद्रामोना जों न'आवनो दङ दे जों थांनानै जों बिसोरखौ नुहैयो दे औलै ओमफ्राय बे थिलुआ फैगोन होननानै मा दाबो फैयाखै नामै फैगोन होननानै स्कुटिखौबो लाखिबाय औ आब' बे गारियाव थांसै बेखिनिखौ थाबायनो हालां बा ससेखिनिखौनो थाबायनो हाला नोङो सिगांलाय माथो बेसेबा गोजान थाबायोमोनलै औ सिगांनि बाथ्राया बेलेगमोन र' दा आरो हायै जालांबाय बैखिनियाव गाखोनोसै थु बैखिनियाव गारि दंसै नङाबा आब' थुनायनि दखानाव हाबलांनि माबा मोनसे जालांनि माबा दहाय जानाया हजम जाबाय आंना ए मा जानो नोंलाय जानोसै माबा मोनसे हजम जाबाय माथो दहायनिया ओमफ्राय आब' गायदे आब'मोनखौबो दायो खबर लागोन र' औ न'आव थांग्रोनि र' ओमफ्राय दायो रुमाव फैबाथाय गासैखौबो फारि खबर लाजोबगोन थु दे होमबालाय बे टिलुआनोथ' मानो फैयाखै दाहालागै मा खालामबाय दङ फैगोन होननानै खर' सानायाबो माथो हामबायनो बेनिया मानसिखौनो माबा आं दिनै बोरैबासो नुलाय लांदोलै नोंनि बायदि सोरखौबा गोसोथोमादो खोना बेबो मा लामा गेजेरफोराव मा बुंलाबायो थै थांसै माखौबा लाजि मोनसोदों बुंनायखाय थुदो